Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान गथायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर. बेनिफ्राय नै स्कुलाव फिसालाफोरखौ लांफैदों आरोना लोगोफोर दायो. ओमफ्राय नैयाव माने स्कुल सिङाव आरोना फ्लावार श' जादों आरोना लोगोफोर. ओमफ्राय एकदम फिसालाया हाबनो दावराव आरोना दाख्लैनो फैनो लिंबाय थादोंमोन आरोना मालाय मोनाबिलियाव बिराद मोजां जायो आरोना लोगोफोर. ओमफ्राय दाथ' जोब्बाय नामाथाय मालाय. एसे मा होनो बेरायहोनानै लांनोसै आरोना लोगोफोर. स्कुलनिफ्राय सुटि जाबाय आरोना दावराव हाबनो. ओमफ्राय नै लोगोफोर साजायनायखौ नायदो आरोना नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै. ओमफ्राय नै गेटआ बेनोमोन आरोना नै फ्लावार श' 2025 नि आरोना हाबलांसै आरोना आङो दायो. गावहा ओरै मोनहैबायानो आरोना फिसालाया लोगोफोर. ओमफ्राय नै ओरैहाय स्टेज बानायलायदोंमोन आरोना नालाय दाख्लैसो फैनो दावराव जाबाय थादोंमोनबो आरोना फिसालाया. दाखालि लोगोफ्रा फैदोंमोन आरोना मोनाबिलियावसो जायो नालाय बिराद मोजां जायो आरोना नै जादों. ओमफ्राय नै मोनसे गेट दङ नायबा बेनि सिङाव थांबावनोसै आरोना आङो. जा मोजां आरोना नै लोगोफोर. ओमफ्राय नै ओरैहाय नै जा मोजां साजायदो आरोना. गखै थांखोथाय गावबा मार्स ओइ सिङाव हाबफैनांगौ र' आइ मा लाबोखो जि मोजां ओंखारदों नैखौ आइ बिबारखौ. बिबार माखाया बेलेग बेलेग आरोना लोगोफोर जि मोजांखाहाय. नायनो मोजां नुखायो आरोना. ओइ थिट ओइ खैहाय गावदों बिबारफोरा. येल्ल' गोमो नै गुवार गुवार. ओइ सिङावबो दं नामा ने ओइ न'नि सिङाव हा ए फ्लावार श'आ बे सिङाव जादोंमोन आरो. मानसिफ्रा बयबो लाबोनानै दोनफैयो आरो इयाव. दाख्लै खम मोजां जादोंमोन बे मालाय नायनो. दा जोबलायबायसो दाख्लै फैनायमोनबा नै सानफ्लावारा नै. फैनायाव आरोना नेलहाय सोरगिदिं बिबारानो आरोना मोजांथार आरोना लोगोफोर. ओमफ्राय ओरैबो नै फट' लानो हागौमोन आङो हाबा सानबाय. फिसालाया एकदम नायनो दावराव आरोना हाबनो दावराव. दाख्लैनो फैनो दावराव जाबाय थादोंमोन आरोना लोगोफ्रा फैदोंनो गावहाबो दावराव. मानसिफोरबो बेरायफैबाय आरोना बायबाबो मालाय जोबलायबायसो. बाराबो जाबाय जायगाफ्रा माने फट' लानो बिराद मोजां आरोना नै जोंबो गाखोलांनानै बेयाव फट' लागासिनो मानसिफ्रा. फट' लानोसो बिराद मोजां जादों जायगा माखायानो. बे सिङाव जादोंमोन आरोना फैनायमोनबा मिथिजोबगौमोन आरोना फैनाय जायासै नालाय. जेखैबो जेरैबो बिबारानो बिबार. मोजां जादोंमोन नै फट' लानो. ए र' नै ओरैहाय बेखौ सानफ्लावार होनोमोन नामा बिराद मोजां ना. अबे जराव नैबे सिङावबो लाजागौमोन फट'आ लागासिनो मानसिफोरा. अबे जराव बाहेराव ओइ उथांखो बिबारखौ मोजां नुखायो बोरैबा. अबे जराव ओइ मोखाङाव
Ai mình rồi liền thang đó là bà thang đó là đây này sinh hoạt đúng rồi nè nhiều người đi xa đây đừng mà nè nè có dần từ này cơ làng sebai mana sebai ni di ni sebai ni malah làng sebai goi ber lại thang bài apa kak ini angkarlang sana jadi thang đầu rau जालायबाय जिबननिया फिसालाया ओमफ्राय नै ओंखारबाय जों गेटनिफ्राय सान्दुंआबो दिनै जि गोसा बेयावनोमोन बायनायखाय मालाय माबाजोब्बाय नै ओरैबो नै नों बेखौ लादो बाबा जि हाबनो लुगैथारदोंमोन दां बाबाया बायगौमोन नोङो बिबारखौ थाखोदो ओरै बाबा